लाइबुमा रगजाक बाबागोरिया मताई रलाई खातिनि हास्तिनि गोरों जागाव आबो हाइकिनो मनिथक वेलफेयर सोसाइटिनि बखाक्ति बाबागोरिया मताई रलाई खातिनि मताई बारक मुगो फाइ मानजाखा लुवाजिनाय मथानि एबा मनिथक वेलफेयर सोसाइटिनि कासकु खसाई देबबर्मा सेक्रेटारि नुनि गोपाल देबबर्मा अचाई चिरकुमार देबबर्मा आको संग्रह मानजाकलाइखा बेलाके हामबाय सानसादि निउज चैनल न और सुनो लगमा किनी जे गोरिया नि काइले खाबो आफ्टाबल मादनि गायसा किनी सोसाइटि दङ मुनि कत वेलफेयर सोसाइटि अ सोसाइटि नि जों गुदुं नालायखा और नि गामिया तनि बरक बाय जों खबर खाइलेखा जे गोरियानि काइमुं ओ जे पूजा गोरिया काइमुं पूजा न पे किंगर तिनि आगम खाइलेखा ओंगाय गोरिया सिरसिटि नितिनि खाजागि दङ होनबानो किसु जागारगो किसु थेलायमुं दङ कारण दाबंखा बरक बांखा गाय नियम कारण किसु जार जेमने सिस्टेम खलायनाका आबनबो किसु थेलायमुं जाकबा नर तो कैसा मुताई वासक बाइक खलायलायो एबा दीप र कायलायो गुबुननि थायो ओंखा कैसा मुताइनो नायथरतनि बिसिंते साजक लायो गोसा कर्म रखाय साजक लायो जे मुताइले बमनो मुताइनो जों बिसास खायनाय किसा सायखां जों अर सिनि जे बाबा गोरेन काइमानि रायदा आंखा किनियाव सिरिसिटिनो रेगि काजक सिरिसिरि जाबाय खाजक दङ आबनो जों बिसास करा जत मानसा जों फलो खाय कायो कियाबा गोरिया मिशन नगो लामब्रा गोरिया बदल बा निनि जामाते अब संग बिया करे गोरिया काइमाना किसु चेक खालायो बरक अब काबुक जे कदाल माने कदाल खाय बरक जे खायमानि सिस्टेम गा बरक बो एकै दिननो जों खाय दङ ओंखाय आम खाय किसा सिस्टेम और फेलायगा दिन सालके एकनि थांमानि आबर एकनि थांमान हम किछु क्षेत्र बेटिक्रम टाकलाय नुका जे दिनो गोरिया वासक बा गोरिया थंखानि थांमा आजा आदिनो काजगलिया ओंखाय जे दिनो जेंगै पानिया थांमानि जेंमा दिनो पाइमा दिनो अब खाय एकनि थाखाय जेंमा फेलायगा अब हायके किछु गोरिया गाय मुजागालो जों किसा फेलायमुं टाकलाय बसरा दाबो तो साइसन टेक्नोलॉजी जो दाबो बरनो टेबो एट्रैक्टिव खाने वाली ना जे लामप्रा गोरिया बदल मूर्ति पाई मूर्ति सामने पर गोरिया न का एमनकी गोरिया नि मंदिर पर आतु जा सारा बसर पर गोरिया मंदिर पर पूजा खायो गोरिया एमने के तेंगने बुसिन दिनो तेंगे जाको दिन दै सेनान दिनो पायो ओंखाय सेनान दिनो पायो हपनो अब हाके जों माने हादि बासर मिनार कोना ओंखाय अनेक कथानि ब्यापार दङ अनेक किछु पवित्र खाय जों गोरियानो जों माने जों पूजा खाय नारना नांगौ आबन बागो जों दिनो खाय दिनो पाइरो सिनबो कारण हाथि बासा अंका बरक नि बदर गातंगो गनि नरो और नायकल नाय बरक बटंना नांगौ एक कथाके बर टंना नांगौ अनेक कथाके खायमान बिसेते मन खायमान हायनो काहामके खाnya नांगौ अपनो हायनो चें राखाय जों गोरिया बाबा गोरानो जों कायमुंनो अब जों खायनिया गोरियानो कायना जों कथारबे कायना नांगौ नरनि जे बाबा गोरिया जे और नर सोसाइटि बखाक्तै खलायजाक मानि बिसि बसुक रमाय नर और जे माके डेट संसालायका और गामियाव बरक अनेक बছर जाबोदोंमोन खाय दङ बियाबा बिसि दामब्रमि और बरक गेप बुंलायखा चिनि बिसिङाव उदुंना लालिया और कैसा गामि दङ चिनि बरकनि न और टाउन हपन चिनि बरकनि गामि दङ गामि कैसानि समान और बरक दङ बियाबा बरक गेप बुंखा गेप बुंगान पर टाकलायखाय हठाৎ बरक कान्या हंगा कान्या हंखाय तो किसा रांनि व्यापार नांगौ बरकनि व्यापार नांगौ बरक ते रांनि व्यापारनि बागै हठाৎ जों माइक रोंलायखा हंखाय जों चिनि जे मुनि गथ' वेलफेयर सोसाइटि बरन सभा सरियाखै जों बरन और खलायबाय टाकलाय बरक बाय जों माने गोदानै खलायलायखा टाकलाय नि सिनमका आनि सिमके ननि गोपाल और सब फाइ सपजा तिनि नरनि जे मताई खायते जों और गामिया फ्रि बरक मानजा टाकलाय ओ गेप नि बागै बरक सायमालि आफ्टार खायमानि बागै ओंखाय एगो चिनि प्रेसिडेन्ट दङ जे चिनि दाखो जाय ओंखाय चिनि जे गोथार गोरियानि चिनि असाय अच्छा गोरिया पेन बा बहुत दरानिखौ खायजा फाइ होना आबो खायजा
जे साइमा मतखौ राजकुमाराव जों मुंमानि जे दाङाय मा दाङाय फानसिनि उनाव जाय राजकुमारा बेफोराव खायसा दुर्गा फुजानि खायसा बयंखौनो तियाराय आजाना नंगौनि 50 बोसोरनि जे ब्लक बिजास खायमानता देवेन्द्र जित बर्मा ओमफ्राय आजागा नंगौनि 50 आजागा मोननांगौ जे गरिया अ बय नंगौनि तिरुचननि आमोलसिम हिराबती तिरुचन आमोलसिम दङ ताइ बदे जे तिरुचन तो रामायण महाभारत दङ आहाय नुक्ता ओंका आं दा खाखामोन लाहायसै जोंनि गरिया जों खायमानि आबो ताबो बेसेंनिया आबो बहुत हाजार থেকে खायफैगोन आं खागाता आहायखौ इसिमदे खायजाक ना गुबुननि दफानि बरक बाय मिलिना अर जागा खालायजामाखा अर जों इ प्रगति पारानि जागानि परिबानि इ जागानि बरक बतङ তিন ত্রিপুরি বছর তিন ত্রিপুরি বছর बरक ओमफ्राय ताइ आबन साथे साथे वानसाराव नुखा उनाव फुजा खायखांमोन ওরা শুনো তিনরা পূজা খাইতে যাও फुजा खायगैया ओमफ्राय जुदु जे जोंसिमाबो पित्राबो समसिनिया अर्थात जे हिन्दु न बिसास खायदंनायबो बर मानदा गरियानो बिसास खायदंनायबो प्रफिन अर फुजा खायमान नुजाखाता खायसा बाबु गरिना पुजियो ताम ताम आसा पुनो सक्सेसफुल द अं पिसासाय बाबा गरियानो जों फुजियै जों त गोबां मा मताय दङ हिन्दु समाज गोबां मानमानि दं बाहायबो जों बिसि गोदान थायगांखौ पहिलाखौ इ बिसिबो ताम खायनाय सिनि दन दौरद बुसा बुतुय हामनानि जानानि समस्तनो जों आसा खायो ओ बाबा गरियानो थानि बाबा गरिया जों गाहामखाय जे ताकारि चारिदि आंनि ताकारि जेरै गावखौनो ताकारि आंनि जेरै बेखौ साख्रि बाख्रि मानखौ एसे बिदिनो आसा गोबां दं ताइ आबो सिनि सिनि तिरगानि जे आबुकतो বিভিন্ন এনভাইরনমেন্ট দं পলিটিক্যাল এনভাইরনমেন্ট থেকে শুরু খায় যে ইয়ট ইউজিং এনভাইরনমেন্ট আউট বিরাট ডাক্স যে এডিটেডনি আবরং যতন দিয়ে ইনা দं बाबा गरियानो जे शुरु যতন आबन हते याखादो गाहामखाय दं जों बाबा गरियानो फुजा खायखाय निनि बिसास बमाहाय जों तो हिन्दु समाज हेदबा गोबां मा निनि असा मा त्रिपुरेश्वरी हयते गोबां मताय दङ निनि महादेव माहायके ताबो बाबा गरिया निनि बिसासले बमन तंमान केलाय बिसास तो मताय इंके जतन दं तफानो मोरे बस पयरा चानायबा बस पयरा जे चानायबा बस पयरा नसिनि सांजों दिगनि नै थै ताकाय बिसा बाहायनो खालामना हांनो दं होननाय आबन बन जों बाबा गरियानो खाय बोथोन सानाय बोनो दिय बा लुमफानो साफानो इ जे 이 삽다 가이사 कुनु मतायनो लिया बाबा गरियानो चागायाखौनो जों खामावनो आंनि जोबागि जेरै हुआ हामता जेहेतु आन बाबु आन दादु गरिया अंगा आन दादु चौधरी आन बाबु चौधरी सिनि सिरि सिनि चौधरी ता गा आन चिनि हमरो तो फ्री खेबा गाबुना आं वासु कामबो सानया तबे किन्तु বিশ্বাস हेनो ओ मानो ओ फुल ताम ताम बोलेर रिजाक अरा इ जागा बाबु गरे तेरो बुझाबो इ जागा टक न बिसि बोरि जामनो टक तुई केउ जागा खानाव जोंनाव गतानो बा मोनसे किसिरो मिसिबो गतानो खानाव ओमफ्राय ओ जागानि मिसिबो कानमान नुयो फुंनाव कानमान नुयो किन्तु अननो जागारे खानाव गतानो मिसि तानो नाय किन्तु ओरखाय टक बाय टक तु बिसि तान लागो हायता आ मुनि कथा वेलफेयर सोसाइटी निनि ताम ताबो आपातत पर मुनि कथा वेलफेयर सोसाइटी खामानि आबो साका गोबां मा टाइम थाङो बाय सर्ट टाइम थाङो जों खानायनि जे दाउ बर्तमानाव दा टेनसन বিভিন্ন टेनसन दं निनि जेरै चाकरि मायाव टेनसन नहगो बिहि बुसा रां पैसा प्रब्लेम टेनसन अफिसाव थांबो टेनसन जेरै दं नायसिनायखौ बर्तमान इउजिं नि दे इउट इउजिं समाज एनवायरनमेन्ट किन्तु आबो टेनसन पलिटिकेलनि टेनसन फैसा टेनसन खालि थांबो टेनसन गांसे नाखे दु टेनसन फाइट सबु आइसा मुनि कथबो नांगौ मुनि मानि बाटा लाफ्टार इज बेस्ट मेडिसिन कासे कौ दं आबो दरकार गां आबोनो वान सुगा कनो नाचिनि जे मर्निं वाक खायनाय बिसेसके आस्था बर दंनाय दङ जों आं एकदम फकस खायते ताव नन बावो समाबो तो रिसार्च खायतमा जे फाइट बोसो दरे गाय बनो फकस नि आं ताहम बे रापो तो थिनो गाबो सब दि अब गोसमन बगिनो नि मुनि कथा जों छै जे रिसेसन खायनाय जों कमिटि नि नोंताम पर दं कमिटि नि आं प्रेसिडेन्ट दं प्रेसिडेन्ट ननि सिनि नन बावो फोरबो मुंखे तामा आनी ननि बोले मुंखे खसाय माने दुर्गासा देबबर्मा निक नेम खसाय बुझनो छै
खुलुमखा आं रुमि मुरा सिं हास्तिनि जत खागोनां लोगोरांनो बैसो ताइ गरिया तेरनो रुगै खा काहाम ताइ खाफुरमाया फारो नरंनि बागै तुबै फाइगा स्वर्णा अक्षय अफार ओ अफार चेंगि रजाखा 22 एप्रिल नि सिंनि 3 मे जरा स्वर्ण कमल ज्वेलर्स हास्तिनि जत लोगोरांनि बागै काइसा कप्तमा काहाम तुबै फाइगा आबम खा स्वर्ण कमल ज्वेलर्स नरंनि मुचुंतै चाजाक्तै लाइट वेट नि गोबांमा रांसांनि माने तुबै फाइगा ऑफर तंनाय 25% ऑफ रांसांनि मेकिंग चार्जेस ते डायमंड तंनाय 100% ऑफ डायमंड मेकिंग चार्जेस तेबो तंनाय डायमंड पाइथानिओ बम्पर लकी ड्र आरो 3टा डायमंड रिंग ते डायमंड एग्जिबिशन बो तंनाय अक्षय तृतीया नि बागै जत लोगोरांनो फाइना बागै कबक जाओ हामबाय हामबाय